나우칸정 아비칸정 나우칸정 아비칸정 키는 가래 구든 게야 응감 그여 구가 게야 하수는 가래 너는 게야 나우칸정 아비칸정 나우칸정 아비칸정 gosa shirni मेथाइब्रा बेलाय जानोलै सोर गावगा खनखोब्रा बे मेथाइनि बिगोमायानो जाहैबाय अमा राजा बयनिबो खाजा बयनिबो गोथाव भाजा आच्छा मुगैदों होमबा मानो मुगैलाबायनांगौ जाखोब्रा मोनजाबानो जाबाय होननाया ओमफ्राय मालाय गावबुरानि न'आव थांमारो थाङाबालाय माथो बे गावबुरानि न'आव थांनानै गावबुरानि फिसाजोनि आखलखौ देखायहैफिननांगौब्रा आंखौ जेरै सेन्डालनि माला गानहोनानै खुन्थायाव फसंना खाना दोननानै बिसोर आंखौ लाजि फोनांदोंना बेबायदिनो आङो गावबुराखौसो लाजि फोनांगोन जेरै खालामनाय एरै फिननाय बोलेथ' टिट फर टेट नैबे अमा राजानि बिखायाव दांनानै लायोबा अमा राजा खिथ'आव एल'फिनग्रासोब्रा मुगैसुबाय नों मा बुजिनोब्रा बाथ्रा फावफोरखौलाय सन्थ' ओरैनो नोंनि खाफाला जिलायाखैब्रा नों जेबो बुजियाना नोंनि गोसोथोनाय गार्लफ्रेन्डआसो आंनि खर' खिलाना गालांदोंलै आंलाय बुंनाङा बेयाव आंथ' थिनहराखैना ना आंखौ थिनहरदो बायदि मोनदों नोंलाय बुरबेकफोर बांद्राय दावराव खालामबाय थानांला नै गावबुरानि न'आ मोनफैसिगोन हुइनाबा लान्जाय टेम्पार पाट आयौ बाला बे नारजि बुदाङा फासिनांनानै थैमारसिगोन आयौ बाला नंमारगौ नामा बाल मानसियालाय माथो थांलाय फैलाय जागासिनो दंहाय हनै थोलाय हाफां बेखौ दिनै रैखा खालामथारनि आङो नारजि बुदांमोननि न'आव फैफेराखैहाय बेबो मालाय गामियाव मा सानगोन मानसिफोराबा उनाव थैखांनायनि उनाव जों मानो बासायाखैमोन होननानैसो जोङो पस्तायगोन मिथिबाय बेनिखायनो जोङो बासायहैनोसै नारजि बुदांखौ थुदे आच्छा आंनि उन फैमारथारदोंथ' बिसोर न'आव हाबफैमारथारगोन नामाब्रा बिसोरलाय मेन दरजाजों हाबैया आं बै उननि दरजाजोंसो हाबैनि आं नायनि आं बिसोर मा खालामो हनै मेन दरजाजों हाबबावाखैसो मानसियालाय थैमारगोन ना मागोनसो बेलाय सानसेनि थाखायनो बेसोरा गावनि जिउखौ फोजोबनो नागिरबाय आयौ बाला आयौ नङाबा सोर सोर दं मा होननानै हाबैगोन जोंलाय दालाय न'नि मानसिफोरखौ गाज्रियो नामा हाफां देलाय गाज्रिलाय आं गाज्रिया माथो नोंसो आंखौ लिंनानै लाना फैदों नोंहानो गाज्रिबानो जाबाय आं गाज्रियाहाय आयौ बाला मानसियानो थैलायलांगोनहाय बाल नोंनि बायदिबा बे गाज्रिदो बाल इसेबां हराव फैदों जों मालायनि न'आव जोंखौ सिखाव सानबालाय बिदिबाबा नारजि बुदाङा फासिनांनानै थैग'लाय लांगोन गाज्रिनि हेलौ नोंनि गाज्रिनायखौ मोस्रोमाबो खोनाया बियो होमबालाय मा होननानै गाज्रिनांगौ दे आं मिथिया एसे गोसायै गाज्रिबाय थाला थुलाय बै खोरखिजोंनो हाबैनि आं हाबैहाय थां नों हाबै थां बाला आं थांनि नों थाथ'दे बेवहायनो जागोन दे आयौ बाला आं गिबायसोहाय दा न'आव थाब मोनायाबाबो आंखौ बिराद रायगोनहाय मालाय हौवाखौ बासायनो फैनायावनो आंहासो बिमाजों बुजालाय लांगोन बाला गसंबायबो थानो हाया बुरैफोरबायदि दानिफ्रायनो जि सिनसो सायो बेवहायनो दसे थाथ'नोसै आया मा एसे गिदिर एन्जरलै अबेनि इसेबां गिदिर एन्जर हाबनानै थाफैखो बेवहायलाय गोदाव सोरावलाय माथो बेलाय फासिनांनो गोजौआवसो नायदावगासिनो बाल मानो थैनो नागिरखो बेलाय आया माबोरै हाबफैखो नों बेवहाय नारजि बुदां थैनाङा बाल जिउखौ मोनसेल' मोनदों मिथिगौ ना मानो बिदि नोंलाय मानो बिदि मोनसेल' जिउ मोननायखौ बुथारना लानो नागिरो खोनाबायना नारजि बुदां सासे सिख्लानि थाखाय नों थैनो नागिरदों नाथाय नोङो थैना थांखांनायनि उनाव नरकपुरियावसो जायगा मोनगोन अब्ला नोङो बांसिन खस्थ' मोनगोन मानो थैनो नागिरखो नोङो सोमसिया नोंखौ गारबायब्ला आं नोंजों जुलि जागोन आं नोंनि गथ'नि बिमा जागोन मिथिबायना नारजि बुदां नारजि बुदां मा जादों मा दावराव दावसि आरो नोंलाय सोर आंनि मुङा दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय होननानै बुङो आरो मानसिफोरा ओरैनोलाय माथो नाम नोंनालाय आंनि मुङा दाउसो देलायानो ओमफ्राय नैबे नारजि बुदाङा थैनो नागिरदों आरो बेनिखायनो आं बेखौ बासायनो फैदों मा होनखो नारजि फिसा मा खोनादों आङो नों थैनो नागिरदों मानि थाखाय बियो सासे सिख्लाखौ गोसो थोयो आरो बे सिख्लाजों मेला नायनो थांनायाव गारलायनाय जानायखौनो दुखु नांनानै थैनो
फिसा मानो थैनांगौ जाखो बिमा बिफानि खोथाखौ सानथारासै होनबा नोङो बिदि नङालै आयै आं थैनो नागिराखै थगायदों बियो थैनो नागिरदों बेनिखायनो दखाननिफ्राय दिरुं बायदों आरो आयै नारजि जोंनि अननायावलाय माथो आंखाल दङमोन नारजि फिसा आयै बिदि नङालै नंगौ थगायदों बियो आयै नारजि फिसा बेफोरबायदि गोसोआव दालाबो फिसा आंनि खोथाखौ खोनासंगोन ना आं थैनो नागिराखै होमबालाय मानोथो नोङो गोजौआव नायदावदों बै फांखायाव नोङो आलायनानै थैनो नागिरदों आरो आयै फिसा नोंखौनो जों उन्दैनिफ्रायनो रायाखै नोंखौ बुवाखै गावनि जिउखौलाय मानो फोजोबनांगौ जाखो सासे सिख्लानि थाखायलाय सासे सिख्ला थांगोन सानै सिख्ला फैफिनगोन ना थ' आरो आं बुंलायबाय आंखौनो गोसो थोदो होननानै आंखौनो लादो होननानै नाथाय हनै थैनोसो नागिरबाय नोंसोर आंनि खोथाखौ खोनासंगोन ना आं थैनो नागिराखै आरो नैबे दिरुंखौ नोंनो बिहरदोंमोन माथो आयै मोसौ खानो होननानै बिहरनायालाय बिहरदोंमोनथ' आरो होमबाबो बियो गोजौआव नायदावबाय थादोंमोन मिथिगौ ना थैनो होननानै बियो दंफाङावबो फासि नांनो नागिरदोंमोन दावसो देलाय बिदि नङा सिरि थादो नारजि फिसा आं मोनथिबाय मा मुंमोनलाय नोंना आंनि मुङा दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय आंनि फिसाखौ थैनायनिफ्राय बासायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जेबो नङा नोंनि फिसालानि जिउखौ आं जोबोद अनो नाथाय नोंनि फिसालानि बिखा बिख्लोखौ आं गब्लं जाजानो बायो आरो मालाय सिख्लाजों फोथाय खेबस' खालामजानायखौबो आं जोबोद दुखु मोनदों आरो मोजां मोननाय गारलायनाय फोथाय खेबस' खालामलायनायालाय थाखायो आरोना बेनिखायनो थैनो नाङा आंथ' नोंनि फिसालाखौ जोबोद अनो बेनिखायनो आं थैजानो बायो अन्नानै नोंनि फिसालाखौ मोजाङै जोथोनै लादो दे नायदो थैगोन खोमा होननानै हर नायफाबाय थाबानो जाबाय नांगौबा उन्दुनायाव गावजोंनो लाफाबानो जाबाय अब्लाबो बेखौ हारसिङै थानो होनाङा दे जागोन दे फिसा एबारनिफ्राय आंनि फिसालाखौ मोजाङै थाल लानोसै आं खोनाबाय नारजि फिसा आं खोनायाखै जेबो उन्दुनोसै आं नुबाय बेनि गोसोआ जोबोद खस्थ' दङ बेखौ अन्नानै हारसिङै दा दोनथारसै मा जाबाय थादोंलै नों बेखौलाय मानो रायनांगौ जाखो नोंलाय आरो बेफोरबायदि सिख्लाखौसो रायबावबाय नोङो नुबाय नोंखौ बेसेबां अनो नोंखौ बेसेबां सानो नोंनि खोथा बै सिख्लाया नोंनि खोथाखौ साननायमोनब्ला नोंखौ बेफोरबायदि खालामामोन ना दिनै औथ' आरो बेनिखायनो आङो नैबे सिख्लाखौसो नोंनि बिहामजो खालामनोसै खोनाबाय नारजि फिसा जाय सिख्लाया नोंखौ अनो बेखौसो लानांगौ सिख्लानि उन खारबा जेबो जाया दिनैनिफ्राय आंनि फिसालाखौ मोजाङै नायदे नोंखौनो आं बिहामजो महरै सायख'बाय लाजिनाङा फिसा दिनैनिफ्राय आं नोंखौ बिहामजो लिंखानोसै आंखौ सिनायाखैबा आं खोन्थानोसै आरो आं गोजोनपुर गामिनि से नाम्बारनि नै माथो जों गामि नांजाबदेरनायनिसो आंलाय माथो नोंखौ नुफेरथाराखै आं माने मा होनबावनो लाजिबाय लाजिनाङा दे होमबालाय आंखौ बिहामजो फसायबायबालाय आं गाबोन दसे खबर लाफिनसै नामा फैनानै ना दा आं थांनोसै दे फिसा गाबोन फैफिनबानो जाबाय मानसियालाय मोजाङानो माथो गोसोआ खुला खुलिथार एसे थङालि दुबदां आरो होमबाबो मोजाङानो दे नारजि फिसा बेफोरबायदि सिख्लायासो मोजां मिथिबाय जाय नोंखौ थैजानो गियो बेबायदि सिख्लाखौसो गोसो थोनांगौ नाथाय आं थैनो नागिराखैमोन नायै आं गोजौआव एन्जर मासे दङमोन बेखौसो नायदावबाय थादोंमोन आरो नोंनो बुंखादोंमोन माथो दिरुं लानानै फै मोसौ खानो होननानै बेनिखायसो आं लानानै फैदोंमोन बेफोरबायदि सिख्लाफोरनि खोथाखौ खोनासंनो नामाब्रा नोंलाय जानला माला बुंनाङा नोङो जानो गोनां बिहामजोखौ थैनो नागिराखैबाबो जेबो नङा आरो नुबाय दा नोंखौ थैजानो गिनानै बेसेबां अनदों बेसेबां मोजां मोनदों आरो दानि जुगनि सेंग्राफ्रा सिख्लाफोर मोनाबा थैनो नागिरो हामाथो थिग थैनो नागिरदोंमोनदां नों हामा फिसा थैनो हामा मानसिनि जिउ मोननायखौ जेने थेने मोननायखौ बेफोरबायदि खालामनाङा दा दां रोंलालै आं उन्दुनोसैलै नो दिरुङा लानो थां हरदो आबा थैनाङा आं थैया होनदोंलै मानो बुजियालै नोंसोर बेफोरबायदि बुंबाय थाबासो खरा गाज्रि जासिगोन आंना दे नारजि आफा बिदि नङा नोमफाया खोनाबा नोमफायाथ' रायगोनसो बेनिखायनो मोजाङै उन्दुनानै थादो र' बै गोजौनि फांखाखौ बख'फैनि आं
रोंलालै आं मायाव थैनो ओंखारलायखोब्रा दा बेखौनो मानसिफ्रा आंखौ थैनो नागिरदों होनजोबलायसिगोन बयबो आया मा खालामनो नागिरलायखोब्रा हा बुंखाबाय माथो आङो फांखा एरख'नो नागिरदों होननानै दाथ' गोजां बोथोर मानि फांखा नांबावगौ बोरैबा आलायबायना लाबा मा जानांगौ जाखो नोंलाय माखौ आलायनांगौ जाखोब्रा आं मिथिया मा मिथिया आं फांखाखौ एरखुथारनोसै आं रोंलालै मा खालामबाय थादोलै फिसाखौ बासायनो थाखाय फांखाखौबो एरख'ना होनोसै आं दानि जुगनि गथ'फोरा सेंग्रा सिख्ला मोनाबानो थैलायलायो जदलै बे दाउस्रि देलायाबो आंलाय गिदिंलांफिनगोनसो सानदोंमोन नहालागै मोनफैमारदोंसो मानसिया मा जातनि सिख्लालै बियो नारजि फिसा फांखाखौ दिहुनबाय आङो लानानै थांनोसै दे आलाय मानोथो सोंबावखोब्रा आंनावलाय दे फिसा गोलोम बोथोराव लगायनानै होफैफिनगोन आं आया दिहुननानै लांमारथारबायसो माथो आयो जानाय नङा ओरैनो मेल्ला मानसि थैनाय खोनाथारो मबाइलफोराव जानाय नङा मा जाबावगोनलै बिमायाबो जोंना नंगौसो आरो जातनो माथो दावराव जानाय सिरि जाबायहाय मा जाखोबा माथो दाउस्रि देलाया दाबो फैला आंहा बिथिंजाय गोदांगासिनो बे दाउस्रि देलाया दाबो फैलाना बालनि रागासो जोंबाय आं आयो माला हाफाङा बहा थांखो बाल हाफां ओइ माने एसे गोबाव जानायमोन बाल हाफां मिथिगौ ना मा जाखो मिथिगौ ना नारजि बुदां बिमाया आंखौ नारजिनि थाखाय बिहामजो फसायबाय नोंनि खोथाखौनो नामा नंगौबा नारजि बुदांनि थाखाय आंखौ फसायबाय नों आंखौ थगायदो सानदोंबा गाबोननो फुङाव आंजों फैफाबानो जाबाय मिथिबाय ना जागोन थांनोसै आंहासो दा रायज्लायलांसिगोन बिमाजों मेला नायनो थांनो एसेबां गोबाव जाबाय होननानै जेबो नङा बाल जोंहा मानसि सासे थैनो नागिरनायखौ बासायदोंसो दा ओमफ्राय नारजि बुदां बिमाया आंखौ फसायबायबो बाल ओइ नंमारगौ आरो बेफोर खोथाखौ जानला मोनला बुंजायो आइदि आंखौ फसायबायथ' नारजि बुदांनि थाखाय नों आंखौ फोथायाबा गाबोन आंजों फैफाबानो जाबाय मिथिबाय आं नोंखौ फन खालामनानै लेंहरगोन दे जागोन दे आं गिबायसोलै जेराव गिनाय थायो बेवहाय देरहासारनायबो थायो आं हले नायगोनल'लै बुस्थुआ मा होननानै नायबाय थाबानो जाबाय नोंसोरो गावबुराखौ दिनै बिमानि हाबा मोनजाहोफिननि आं गावबुरा मा मोनफैदों बेवहायलाय मा लांनो फैदों गावबुरा नोंथां मैया आंखौ मा खालामनायमोनलै नोङो गामिनि मानसिफोरनि सिगाङाव नों आंखौ मा खालामदोंमोन नोंनि दायनि थाखायसो नोंखौ साजा होदों दा एबार गावनि फिसाजोखौ मा साजा होगोन खबरदार आंनि फिसाजोखौ गेजेराव दा लाबो आच्छा नंमारगौ नामा नोंनि फिसाजोखौ गेजेराव लाबोनो गोसो गैयामोन नाथाय नोंनि फिसाजोआसो मा खालामनानै लाखो नायदो मा बेलाय नायदोब्रा मा नुबाय दा गावबुरा नोंसाजोनि आखलखौ मालाय बाथाबलायना साम' सोबलायदों एबारथ' आं फट'खौ जेरावबो पस्टार थाबनानै होनोसैलै अमा राजा बेफोरखौ नों जेबो दा खालाम नों बुंबानो आं मानिगोन नामाब्रा जेरै नों आं बुंनायाव मानियाखैमोन ना आं रावबो बुरै हिनजावजों लाइन मारियाखै होनबाबो बे आदा आर्मिनि हिनजावजों लाइन मारिनाया बेफोरखौ आरो दा दिहुनबाय दाथासै आं थगायला बायोना होमबालाय नायबाय थाब्रा होमबालाय बुस्थुखौल' नायनोसै आं मा होननानै नोंथ' आंखौ मैया जिबायदि अपमान खालामबायलै आं खि बावनो हाबावगोन ना नोंसाजोखौबो आं फेसबुकाव भाइराल खालामगोन भाइराल उसके बाद देखते जाओ होगा ना जिंगालाला हो नों बेफोरखौ जेबो दा खालाम आंनि फिसाजोनि फट'खौ डिलिट खालाम सानगोन नाथाय डिलिट नङा मा नांगौ नोंनो आंनो आंनि मान आरो सनमानखौ नांफिनगौ नोंनो आङो फैसा नांगौ फैसा होगोन आंनि फिसाजोनि फट'खौल' डिलिट खालामदो आंनो मान आरो सनमानखौसो नांगौ नों जेरै आंखौ लाजि फोनांदों थिग बिदिनो आंखौ मानबो होनांगोन आंनि गोदनायाव आर'नाइ फालि होनानै आंखौ मान होनांगोन होमबासो नोंसाजोनि फट'खौ डिलिट खालामगोन आं नङाबा थिनटा भाइराल थांनोसै मा जाबावगोन दानि गथ'फोरजों दा अमा राजाया आंनि फिसाजोनि फट'खौ दानाबा आंनि मान सनमाना ओरैनो दैयाव थांजोबगोन जानाय नङा अमा राजाजों डिल खालामनांगोन मा खालामगोन नोंलाय गावबुराखौलाय मा खालामगोन दङब्रा आङो गाबोन नायबाय थादो जानला माला खालामलाबायनाङालै जाहाथे जोंबो खैफोदाव दा गोलैथों अमा राजाया अमा राजानि लोगोखौ जेब्लाबो खैफोदाव खोलैयाब्रा खोनासं
आरो नायगिरि लोगो नोंथांमोनाबो खोनासं माथो दाबो 90Kआनो जालाब्रा हो बिदिबा 1 लाखआलाय माला जानांगौ जाखोब्रा 1 लाखखौ थाबनो खालामबाय थादो 1 लाख खालामागौ माने सेकेन्ड चेनेल फार्स्ट चेनेलाव भिडिअ होथ'वालै रायजोफोर बेनिखायनो नैबे चेनेलाव जोङो 1 लाख जाजासे बेक टु बेक होनोसै माने नैबे चेनेलखौबो जों आपग्रेड खालामनोसै थाबैनो नोंथांमोना गिफ्ट हेम्पार लुगैदोंबा थाबैनो 1 लाख खालामनानै होदो आरो दे बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनांगोन कमेन्ट होनांगोन लोगोसे मा खालामनांगोन शेयारबो खालामजायो आरो 1 लाख साबस्क्राइब थाबैनो जाथों लोगोफोर आरो मोनसे फोसावबावनाय नैबे चेनेलाव जोंहा दासो एसे स्टार्टिं होननानै हमना लानांसिगोन दा नैबे माने काहानिया दासो जाफुगासिनो दंथ' लासै लासैनो इन्टारेस्टिं जालांबाय थागोन खोथा होखायो खेबसे लागैनो इन्टारेस्टिं होबा माने नोंथांमोना बुजिनाय नङा आरोना बेनिखायनो एसे लासैनो लांबाय थागोन काहानिखौ स्ल'यैनो ओरैबायदि धामाका लाबोगासिनो दङ ना थ' नोंथांमोननो खोथा होयो नैबे अमा राजाया पार्सनेलि नोंथांमोननो प्रमिस होयो फैबाय थानाय समफोराव बिराद इन्टारेस्ट जागोन बे रोखाखा नोंथांमोना बिराद मोजां मोनगोन आरो जों जराखौबो सोलायजोबनानै होगोन बेनिखायनो नोंथांमोना थाबनो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरो गिफ्ट हेम्पारनि थाखाय नोंथांमोना थाग-थियारि जादो आरो 1 लाखखौ थाबैनो खालामनानै होदोब्रा मा डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवनो खालामनानै होयोबा बिराद मोजां मोन दै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट एपिसोडआव नोंथांमोना थाबैनो मोनगोन